बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ जों थामथि हायुङारि पार्क हिसाबै मोननो हाबाय। लोगोसेनो जों उल्टापानिखौ सिखिरिनि मोनसे मिरु होनना मिथिनाय जायो आरो बे उल्टापानियाव गुबुन गुबुन रोखोमनि मोननो थाङै सिखिरिफोरखौ मोननाय जायो। बे ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ओनसोलाव गासै 230निबो बांसिन गुबुन गुबुन रोखोमनि सिखिरिफोरखौ मोननाय जायो आरो बे गुबुन गुबुन रोखोमनि सिखिरिफोरखौ बिजिरसंनो थाखाय आसामजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि बिजिरसंगिरिफोरा फैनानै बिजिरसंफैयो। बेखौनो नोजोर होनानै बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बिटिआरजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि बयनिख्रुइबो देरसिन बाटारफ्लाइ मिउजियाम काम कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टारखौ उल्टापानियाव थांनाय 5 जुनखालि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। थारैनो बिटिआर सरकारा खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि हाबाफारि लानाया जोबोर बाख्नायजाथाव होनना जों मख'नांगोन। दानिया फैदो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव महर मोननाय बे बाटारफ्लाइ मिउजियाम काम कनजारभेशन एन्ड रिसार्च सेन्टार गायसननायखौ लानानै बिसमुरि दख'रा आबसुनि आफादगिरिया मा फोरमायखो? फै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। नंगौ बे समाव आङो उल्टापानि ओनसोल बे ओनसोलाव दङ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव जोबोदनो मोनसे थुलुंगा आरो बाख्नायजाथाव बे जाहैबाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क। बेखौ जोङो थामथि जे नेशनेल पार्कखौ जों मोननो हाबाय आरो बेजों लोगोसेनो बे समाव उल्टापानि ओनसोलखौ सिखिरिनि मोनसे मिरु होनानै बा थावनि होनानै जों बयबो मिथिगौ आरो बेवहाय मोननो थाङै गोबां बिबांनि सिखिरिखौ मोननाय जायो बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ। आरो बे समाव आङो नैबे ओनसोल थामहिनबा बिटिआर सोरखारनि जे गोख्रों नोजोर होनायजों 5 जुनाव बे समाव सिखना जोहोलावनि जे दरखं बे दरखंखौ बेखेवना होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो नैबेहाय सिखिरि संरैखाथि आरो रिसार्च खालामनाय थामहिनबा बिजिरसंनाय मोनसे मिरु गायसननाय जादों आरो बे मिरु गायसननायखौ लानानै ओनसोलनि थागिबि आरो बे समाव बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोना मा फोरमायगोन मिन्थिनो थाखाय नाजागोन। थारैनो मख'नांगोन जे बे समाव थांनाय सानाव बेखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बे रनजित बसुमतारीया बे बाटारफ्लाइ मिउजियाम काम कनजारभेशन रिसार्च सेन्टारखौ बे गायसननाय जादोंमोन आरो बेवहाय थांनाय 27 डिसेम्बर 2022 मायथाइयाव बेखौ गायसननाय जादोंमोन आरो बेनि खम समनि गेजेरावनो बिथांमोना बेखौ महर होदों। थामहिनबा बे समाव सिख्रि दोनथुमसालि लोगोसे संरैखा आरो बिजिरसंनाय हाबाफारि थामहिनबा बे मिरुखौ खम समनि गेजेरावनो बिथांमोना लुफुंना होदों आरो बे समाव जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव आरो थुलुंगाथाव होननानै बाथ्रा बुंनांगोन। मानोना बे समाव सोरखारनि जे नाजानाय बे नाजानाया नाजानायल' थायाखै बिथांमोना मोगथां महर मोनहोनाय लामासिम बिथांमोना थांदों आरो बेखौनो थांनाय 5 जुन 2025 मायथाइयाव बेखौ बेखेवनानै होदों आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दंमोन, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियावनो बिथां एमएलए लरेन्स इस्लारियाबो बाहागो लादोंमोन, एमपि बिथां जयन्त बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गोबां मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बेयो जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव होननानै बुंनांगोन जे जों मिथिगौ जे सिखनाजार ओनसोलनि नैबे उल्टापानि ओनसोलाव जिहेथु गोबां जारिमिनजों बर' हारिनि जारिमिनजों गोबां बेवहाय मोनसे जारिमिनजों मोनसे लोब्बा थानाय बे ओनसोल बा आरो बे ओनसोलावनो गोबां बिबांनि जे सिखिरिखौ मोननाय जायो। जोंनि एज ए सुबुंफोरा आरो बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गासै 230निबो गोजौआव बेवहाय गुबुन गुबुन जाथोनि सिखिरिखौ मोननाय जायो आरो बे सिखिरि मोननायखौ लानानै बा बे मोननोखौ मिथिनानै आसामनि आरो
लोगोसेनो गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो बेखौ बिजिरसंनो थाखाय रिसार्च खालामनो थाखाय जोबोद सुबुंफोरानो फैयो नाथाय बे समाव मोनसे जायगायावनो आरो मोनसे थावनियावनो बेखौ रिसार्च खालामनानै थामहिनबा जाय बिथांमोना डक्टरेट खालामनो नागिरदों आरो बे सिखिरिनि सायाव नायबिजिरनो नागिरदों बिथांमोना नैबे मिरुआवनो फैनानै खेबसेयावनो जिखिनि मोननो थांनाय बा 230 जिखिनि सिखिरि मोननो थाङो बे मोननो थांनायखौ बेवहायनिफ्रायनो बिजिरसंनो हानायनि मोनसे खाबु बे खाबुखौ खालामना होदों बिटिआर सोरखारनिफ्राय थारैनो मख'नांगोन जे बिटिआर सोरखारनि खम समनि गेजेरावनो बेफोर हाबाफारि लानाया जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां बिबांनि बेवहाय सिखिरिखौ नैबे जायगायावनो लाना दोननाय जागोन बेवहाय बाटारफ्लाइ दम बेवहाय मुं होनाय जादों बेवहाय बेखौ दोनथुमनाय जागोन आरो नोंथांमोना हजोंहाय नुनो मोन्दों बेवहाय बाटारफ्लाइ डिसप्ले पेभिलियन बेवहाय बेयाव मोनसे मिरु खालामदों आरो बेखौ सरासनस्रायै जोङो रायखांनांगोन जे बेवहाय गोबां जिहते दाख्लै 5 जुनावसो बेखौ फसंनाय जादों थामहिनबा बेखौ इन'ग्रेसन खालामदों नाथाय बे समाव गोबां हाबाफारियानो आद्रा दंबावो आरो बेखौ मावफुंनायनि लामायाव होनानै जों मोनथिनो मोन्दों आरो थारैनो मख'नांगोन जे बेवहायनो सिखिरिखौ दोननाय जागोन आरो बेवहायनो गोबां बिबांनि जिखिनि सिखिरिफोर दं बे सिखिरिफोरखौ बेवहाय लाबोनानै दोनथुमगोन आरो जाय बिजिरसंनो थाखाय फैगोन जाय नायबिजिरनो फैगोन जाय रिसार्च खालामनो फैगोन बे रिसार्च खालामनाया गोरलै राहाजोंनो बेवहाय मोननो हागोन आरो बे ओनसोलनि जायगाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव आरो मोनसे गोग्गानाय होननानै बुंनो नांगोन मानोना बे समाव बेनि गेजेरजों जे बुहुमावनो मुंदांखा जागोन जे बे ओनसोला बा बिटिआर ओनसोला जे मोनसे सिखिरिजों आबुं मोनसे जायगा दङ बेयो जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव आरो मुंदांखा जानायनि लामायाव बे समाव आङो बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दङ बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन आरो बे समाव इभारग्रिननि एनजिअनिबो बेवहाय सोद्रोमा दं बिथांनिफ्रायबो मोनथिनो थाखाय आङो नाजागोन जिहेथु बे समाव सिखिरिखौ नायबिजिरनाय आरो बिजिरसं मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों मावफुंनाय जाबाय ओनसोलनि थागिबि हिसाबाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बिसमुरि दख'राव दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा आफादगिरि जानानै मा फोरमायगोन गिबियावनो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनो जानानै गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नोंगौ नैबे उल्टापानिया जोंनि बिसमुरि ओनसोलनि सिङावनो गोग्लैयो आरो बे उल्टापानि ओनसोला मोनसे सिखोना जाहार मुङै मिथिजानाय मोनसे गुवार मोनसे हाग्रामा दा बेवहाय जों गोबां रोखोमनि सिखिरिनि फोलेरनि जोङो नुनो मोनो आरो बेखौहाय नैबे सिखोना जाहार हाग्रामाखौहाय बाटारफ्लाइ जन होननानै जों मिथिनाय जायो दा बे हिसाबै जोङो गोबाव समनिफ्रायनो नैबे सिखोना जाहार ओनसोलखौ हाग्रामाखौहाय रैखाथि होनांगौ थाखाय जों गोबां हाबाफारिनि गेजेरजों बाथ्रा बुंबाय थानाय जायोमोन दा बावैसो बिटिआर सरकारा बेखौहाय दाखालि 5 जुनाव डिक्लेयार खालामबाय जे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क हिसाबै आरो बेनि गेजेरजोंनो बेवहाय नैबे उल्टापानि ओनसोलाव मोनसे सिखिरि दोनथुमग्रा जायगा बानायदों आरो बेवहाय जोंनि बे सिखोना जाहार हाग्रामायाव थानाय गासै सिखिरिफोरखौ बेवहाय माखासे दोनथुमनायनि गेजेरजों बाहाय दिन्थिनो नागिरदों जे बेवहाय सिखिरि जिहेथु बाटारफ्लाइ जन होननानै मिथिनाय जायो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायथ' नायफैयो बा मिथिगोन बा रिसार्च पारसन खालामफैगोन दा बेवहाय जोङो ओनसोलनि जानानै खोब गोग्गानाय मोन्दों आरो जोङो देरगानाय मोन्दों मानो होनोब्ला दिनै जोंनि ओनसोला गोबां गोग्लैसोनायब्लाबो बयजोंबो मिथिजानाय हिसाबै बाहाय थांनाय समाव फैनो हायामोन जों थासारिया आलादामोन एसे आगोलाव दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय बेवहाय गोबां गोजान गोजान जायगानि दावबायारिफोरा फैनानै बाहाय नायफैयो आरो माखासे बेहाय मा बुस्थुफोर दङ मा जेनेबा रोखोमनि जिब जुनार सिखिरिफोर दं बेखौ नायफैनो फैयो बेखौ जों बरायो आरो जों मोजां मोनदों आरो दिनै बिटिआर सरकारा जिहेतु बेखौ सिखोना जोहोलाव मुं हिसाबै डिक्लेयार खालामबाय बिनि आन्दोआव जोङो बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा जोंनि बिसमुरि ओनसोलनि उल्टापानि ओनसोलनि सानथुमैफोरखौ ज' सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे थि खालामदों जे आरो एसे आगोलाव बिटिआर सरकारा बेखौहाय मोनसे आलादा मोनसे मुं होनानै बेखौ नेसनेल पार्क खालामनो जे फोसावदोंमोन बा सावरायनाय जादोंमोन बेखौ जोङो मिथिनानै सिखोना जाहार नेसनेल पार्क जानांगौनि मुङाव जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादोंमोन प्रमद बर' सारनो होनाय जादों मागुरि आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म सारनो होनाय जादों बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी सारनोबो होनाय जादों आरो ओनसोलनि जोंहा एमएलए दङ लरेन्स इस्लारि जों बिथांनोबो होनाय जादों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफिन बर'नोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों जेरै सिखोना जाहार मुं होनानै नेसनेल पार्कखौ जे फोसावो
बेनि बेलायाव दा बिथांमोनहा नायबिजिरनायनि गेजेरजों जोंनो मोनसे खोथा खिन्थायो जे नोंथांमोननि लुगैनाय बायदि नोंथांमोननि मुं होनो नागिरनाय बायदि जोङो खालामसिगोन होननानै बिथांमोना दाखालि 5 जुनावहाय फुल डिक्लेयार खालामनाय जाबाय सिखोना जोहोलाव होननानै खिन्थु एसे आलादा मुं सोलायनाय जादों आरो जेरै सिखोना जोहोलाव बियो जोंनि बर' हारिनिनो मोनसे समनि राजा सासन खालामनाय समाव बिथाङा सिखोना जोहोलाव जोंनि बर' हारिनि मोनसे बिर जोहोलावमोन जोङो मोजां मोनदों जे बिथांनि मुङावबाबो दोननायाव जाहा फोदि गैया जायखिजाया जोङो सिखोना जाहार हिसाबै दोननो लुगैनाया बेनो सिखोना जाहार हाग्रामाया जोंनि बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां मोनसे थावनि बे हिसाबैनो सिखोना जाहारखौ जोङो बे मुंखौ जों लाखिलांनो थाखाय जोङो आसा खालामदों आरो खालामनाय जादों बे आरो बेवहाय सिखोना जाहार हाग्रामायाव सिखिरिल' नङा बाहाय गोबां रोखोमनि जिब जुनार दङ सानथ्र' हायै जोङो नुनो मोनो लोगोसे बेवहाय बिफां लाइफांनिबो गोबां रोखोमनि दङ गोबां बेसेन गोसा जिब जुनार जोंनि मिथिंगायारि सम्पतिफोर दङ दा बेखौ रैखाथि होनांगौआ जोंनि साफ्रोमनिबो ओनसोलनिनो दायित्व बे हिसाबै जोङो बिसमुरि दख'रा आबसु हिसाबै एपिल खालामो जिहेतु बेवहाय गासै सम्पति बे जोंनि बड'लेण्डनि मोनसे सम्पति बेखौ रैखाथि होनांगौआ जों साफ्रोमनिबो दायित्व होननानै जोङो सानो लोगोसे बेवहाय बे रैखाथि होनो थाखाय गोबां जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावफारिफोर दङ जाय NGO दङ बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे सिखोना जाहार हाग्रामाया मोनसे बिराद मोजां माने थासारियाव हयथ' जालांबाय थागोन जोङो बेखौ आसा खालामदों मानोना बेवहाय जोंनि बिसमुरिनिफ्राय लानानै उल्टापानिनि रायजो राजाफोरा खिन्थु बे हाग्रामानि सायावनो माखासे थांना थानाय राहाखौहाय सोनारनो गोनां जादों बेवहाय माखासे सिखार खालामनाय दंफां लाइफां दाननानै जेनेबा न'खर सालायनाय बेफोर जाबाय थादोंमोन जिहेथु बेवहाय जोङो बेफोरखौ नोजोर बोनानै बियो जाहाथे जोबलाङा जोंनि रायजो राजाफोरनि मोनसे बेबादि मोनसे मिथिंगायारि अननाय गैयै बिफां लाइफां दानफायनाय आरो हाग्रा सिङावहाय हाग्रा एवनानै हादान जानायफोरखौ जोङो होबथादों जाहाथे बियो जोंनि सम्पति बेखौ फोजोबा बे नोजोर बोनानै जोङो माखासे एवारनेसफोर जों खालामबोनाय जादों बे हिसाबैनो दिनै मोगथां महर मोनफैबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों बिसमुरि ओनसोलनि जानानै उल्टापानि ओनसोलनि जानानै आरो इयुन समाव बेयो मोनसे गोबाव गोजान गोजान जायगानि दावबायारिफोरा दावबायफैनानै बेवहाय मोनसे मोजां थासारि सोरजिफैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जिहेतु नुनो मोनदों बेवहाय जाखिनि सिखिरिनि बाथ्राखौ बेवहाय मख'दों जिहेतु नैबेहाय रिसार्च सेन्टार बा संरैखाथि होनाय मोनसे मिरुखौ बेवहाय फसंनानै होबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायारि फैयोब्ला दावबायारि फैनाय जों बेवहाय मोननो हागोन दा ओनसोलनि हिसाबाव बे जाफुंनायखौ बा बे गायसननायखौ लानानै बेसेबां गोजोननाय दं जोङो जथेस्थ' गोजोननाय दङ जिहेथु बियो मोनसे जोङो मिथियोल' सिखिरिया गोबां रोखोमनि दङ जोङो लामा सामाल' नुयोमोन नाथाय बेवहाय मोनसे सिखिरिनि मोनसे जेन'बा थाथुमग्रा जायगा बा दोनथुमग्रा जायगा जोङो बेखौ खालामनायाव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बेवहाय जोङो हाग्राफ्राव बेरायालासेनो जोङो बाहाय फैनानैबो नायफैनो हागोन आरो बाहाय मा रोखोमनि दङ जों बेखौ मिथिनो मोनगोन खोब बेनि गेजेरजों जोङो ओनसोलनि जानानै मोजां मोनदों आरो गिबियावनो जोंनि बे बिटिआर हालामनि मानगोनां चिफ प्रमद सारखौ आङो बहुद धन्यबाद जासिबाय दा गोबां बे बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायजों दिनै बेबायदि बाटारफ्लाइनि बे रिसार्च सेन्टारखौहाय दिनै बे उल्टापानि हालामाव दिनैहाय बे मोनफुंनो थांबाय दा बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआर हालामनि जोंनि मानगोनां प्रमद सार आरो बे जोंनि हाग्रा बिफाननि EM रन्जित सार आरो गोबां बेबायदिनो जोंनि MLAफोर दं मन्थ्रिफोर दं MPफोर बिथांमोनखौ आङो खुब धन्यबाद जासिहरनाय थाबाय आरो नंगौ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बे ओनसोलाव जे मुंदांखा मोनसे सिखिरिनि मोनसे जायगा आरो लोगोसेनो मिथिंगायारि मोनसे समायना नुथाय बे नुथायजों लोगोसेनो गोबां सम्पदफोर दङ जायखौ रैखाथि होनो थाखाय बे समाव सोरखारा नाजादों आरो नाजानायल' थायाखै बिथांमोना मावफुंबाय थानायखौबो बे समाव नुनो मोनदों बावैसो सानाव नोंथांमोना नुनो मोनदों दे नैबे थामथि जे नेशनेल पार्क महरै सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बेखौ फोसावना होबाय आरो बेजों लोगोसेनो बे समाव नैबे जिहेथु सिखना जोहोलाव होननानै जों बुङोब्ला गोबांनो बेवहाय मुंदांखा आरो बेजों लोगोसेनो बेवहाय गोबां बिबांनि जे सिखिरिखौ मोननाय जायो बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ नाथाय बे समाव बेखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारा जोबोदनो नाजादों आरो बेखौ बिजिरसंनायनि थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हादरनिफ्राय बेवहाय फैनायनिबो मोनसे मिजिंखौ बा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेवहाय फैनाय जायो आरो बेखौनो नोजोर बोनानै बे समाव मोनसे सिखिरि संरैखाथि आरो बिजिरसं मोनसे मिरुखौ
गायसननाय जादों आरो बे गायसननाया जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव आरो गोबां दावबायारिफ्रा बे जायगायाव दावबायनानै जे रांखान्थियारि बिथिंजों मोनसे गोख्रों जानायनिबो मोनसे लामाखौ बे समाव नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो आबुङै बे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोर आरो लोगोसेनो बे समाव बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय। गोजोन्थों।